खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, बिटिआरखौ जौगाखां खालामनो बिटिआरनि एम रनजित बसुमतारी आरो एमएलए लरेन्स इस्लारिनि दैदेननायाव मोनसे थान्दै हानजाया मिरु मन्थ्रिखौ लोगो हमहैदों। दिनै भारत हादरनि मिरुनि मन्थ्रि जन बारलाखौ वेस्ट बेंगलाव थानाय गावनि न'आवनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोननि मोनसे हानजाया लोगो हमहैदों। लोगो हमहैना बिथांमोना बिटिआर हालामनि जौगाखांनि माखासे गोनांथार आयदाखौ लानानै सावरायलायदों होनना मिथिनो मोन्दों आरो बे सावरायनाया फिथाइ गोनां जादों होनना एम रनजित बसुमतारीया फोरमायदों। दुखुनि खौरां, बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर थाख्लाय नार्जारिया देहा फाहामसालियाव ससियेल मिडिया खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर थाख्लाय नार्जारि बिथाङा आथिखालाव किडनियाव अन्थाइ जादों। बिनि थाखायनो बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो। आथिखालाव बिथांखौ अपारेशन खालामनो रङियानि स्वस्ति देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। मिजिं खालामो बिथांनि सावस्रिनि अपारेशना मोजां जाना बर' सावथुन मुलुगाव मोजां फाव खालामनो हाफिनगोनखौ। दिनै लाचित दिवस, आहम दावहारु सान्थ्रि गाहाय बिर लाचित बरफुकननि जोनोम सान। लाचित बरफुकनआ सासे हादर अनफावरि बिर जोहोलावमोन। गावनि जोनोम हादरखौ रैखाथि होनो गिलु बालु सोमोनांथाव खामानि मावदोंमोन। आहम रायजोखौ रैखाथि होनाय बिर लाचित बरफुकनआ मुगलफोरखौ सरायघाटनि दावहायाव फेजेनदोंमोन। हादरखौ रैखाथि होनो सिगां सांग्रांथि बुब्लियाव बिमाया लेहेम खालामनायनि थाखाय बिमायखौबो लाचित बरफुकनआ दानस'दोंमोन। बिथां बिर जोहोलावआ बुंदोंमोन, हादरनि थाखाय बिमाया देरसिन नङा। दिनैनि बे सानखौ रायजो नाङै लाचित दिवस फालिनाय जायो आरो बिर जोहोलावखौ रायजो नाङै मान होनानै सिबिनाय जायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। नगावनि खुस्रायाव नंखाय सार्टिफिकेट गैयै डाक्टारखौ एसपि आनन्द मिश्रा हानजानि पुलिसा एरेस्ट खालामदों। रायजोआव माखासे डिग्री आरो सार्टिफिकेट गैयै नकल डाक्टारफोरा देहा सिबिथाय होगासिनो। बेफोरबायदि आयेन बेरेखा देहा फाहामनाय देहा फाहामगिरिफोरनि हेंथा पुलिसा गोख्रों संदांगासिनो आरो गोबांखौ हमनोबो हादों। बे समाव नगावआव सासे नकल डाक्टारखौ आनन्द मिश्राया एरेस्ट खालामना लकआपआव सोदों। मिथिनो मोननाय जादों, नुरुल इस्लाम मुंनि सुबुङा फरायसालिनि दरखंखौ नुवाखैमोन आरो बिथाङा गावखौ डाक्टार बुंना गोबां सुबुंफोरखौ देहा सिबिथाय होगासिनोमोन। नकल डाक्टारखौ खुस्रायाव पुलिसा एरेस्ट खालामो। बिटिआरनि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि गसाइगाव कलेजाव दुंहाव थासारि। गसाइगाव कलेजनि फरायसाफ्रा खुद्रिसारदों। लोब लोब फरायसा गौथुम आरो बे फरायसालिमानिनो फरायसा फरायसुलिफ्रा आखाइ आखाइ बेनार लाना गसाइगाव फरायसालिमानि फोरोंगिरिनि हेंथा धरना होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गसाइगाव फरायसालिमानि इंराजि आयदानि सासे बिबुंगोराया गावनि फरायसुलिजों जानबुंजों माखासे आथोनारि नारसिनथाय गाज्रि राव रायज्लायनाय अडिअ'आ भाइरेल जानायखौ लानानै गसाइगाव फरायसालिमायाव दिनै दुंहाव थासारि सोमजिदों। गसाइगाव फरायसालिमानि बिबुंगोरा जयनाल आबेदिननि हेंथायै फरायसुलिजों गाज्रि राव रायज्लायनाय अजद सिखारदों। जाथायखौ लाना भुगिनाय फरायसुलिया गसाइगाव थानायाव एजाहार थिसनसिगोन होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे फरायसा गौथुमफोरा बिबुंगोरा जयनाल आबेदिनखौ फरायसालिमानिफ्राय बोख्लायनो गोख्रों दाबि दैखांदों। लोगोसे बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारना दिनै बेनि हेंथा गेदेर धरना खालामो। रायजोआव मानसि लांखारनाय जाथाया बांदों। दिनै सानै लाइमोनखौ रङिया रेल स्टेशननिफ्राय रैखाथि बोखांनो हादों। मानसि लांखारग्राफोरनिफ्राय सानै लाइमोन सिख्लाफोरखौ बोखांनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला लांखारजानाय सानैबो दरं जिल्ला दलगावनि। बिसोरजों लोगोसे मानसि लांखारग्रा साथाम सुबुंखौबो बोखांनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारतनि मुंदांखा बारग' क्रिकेटार आरो आथिखालनि सानजा दिल्ली बियाबनि बिजेपिनि एमपि गौतम गम्भीरखौ बुथारनो हुमखिखौ होदों मुलुगनि गिथावना उदखारि आफाद आइसिसआ। मुंदांखा बिथांखौ काश्मीरनिफ्राय न'आवनो बुथारनो हुमखि हरनायनि उनावनो गम्भीरनि रैखाथिखौ गोख्रोंसिनै खालामबाय होनना फोरमायदों। बे जाथायखौ लाना गौतम गम्भीरा दिल्ली पुलिसनो मिथिनायनि उनाव दिल्ली पुलिसा गोख्रों जादों। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। आरोबाव अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।